That's my style and signature. Yeah, bro, man. Good man. Mera, sekitar. Mister ini karena apa lagi macam khara deh. Bar khelo bar dan niscay figure deh. Ini mana? Barang. Let's see. बादि मोनो नोंखौ नुबोलानो आङो बांग्रि मावनाय बादि मोनो नोंखौ नुबोलानो आङो संगिना ना फामफुलि मुङा नोंनि मा हेलेना ना लिपिका मुङा नोंनि मा अरजे देग्लायनि बोसोर गोदाना हेपि निउ इयारा नांनाय बादि मोनो नोंखौ नुबोलानो आङो बांग्रि मावनाय बादि मोनो नोंखौ नुबोलानो आङो जेला गोसोआबो रंजासिननाय मोनदों दुखुनि बोथोराबो रंजानायजों बुंफबदों आजेला गोसोआबो रंजासिननाय मोनदों दुखुनि बोथोराबो रंजानायजों बुंफबदों नोंनि बे हायलेले गोदेरे महरा नोंनि बे समायना हायना महरा गोसोआंनि फागोला जाबाय गोसोआंनि जावलिया बोरबाय कारेन्ट नांनाय बादि मोनो नोंखौ नुबोलानो आङो बांग्रि मावनाय बादि मोनो नोंखौ नुबोलानो आङो गोथां गोजा गाबनि दख'ना गाननायजों बायदि मैया आगरनि जोमग्रा जोमनायजों गोमो गोथां गोजा गाबनि दख'ना गाननायजों बायदि मैया आगरनि जोमग्रा जोमनायजों नोंनि बे उरायहां बाहां बिरहां नोंनि बे मिनिस्लु मोसानायजों नोंखौ मेगन खेबबाय आं सना नोंखौ गोसो थोबाय आं कारेन्ट नांनाय बादि मोनो नोंखौ नुबोलानो आङो बांग्रि मावनाय बादि मोनो नोंखौ नुबोलानो आङो संगिना ना फामफुलि मुङा नोंनि मा हेलेना ना लिपिका मुङा नोंनि मा अरजे बोसोर गोदाना हेपि निउ इयारा देग्लायनि बोसोर गोदाना हेपि निउ इयारा देग्लायनि बोसोर गोदाना